लोगोफोर नै फुंजों लोगोसे आंहा मा खादों नै उसुमै मोनसे, मानिमुनि फिसा जार मोनसे, ओमफ्राय मानिमुनि गिदिर जार मोनसे, जोगोलावरि दोंसे, ओमफ्राय नोरसिं बिलाइ नै दोंसे फिसानो, ओमफ्राय मा होनो मानिमुनि गिदिर फिसा, ओमफ्राय नैबे थिंख्लां बिलाइ बायदिया किडनिनि थाखाय बिराद मोजांनो। जोंना बिजावजालियाव फैबाथाय फुना लांजोबो नै बेखौ संख्रि फिथाइ जायो नै किडनिनि थाखाय। बेखौ रुनानै लोंबाय थानांगौनो। बेखौ आं मोनसे होफाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय नैबे मावजि खोमा नै बेथ' आं लोमजानायाव मोदोम बुनाय जानायाव बेखौ ना गोरानजों रुइ होनानै आंहा हरसेनो थाब मोदोमा सेमदोंमोन आगोलाव लोमजाबा। ओमफ्राय बेबायदिनो सिंग्रि दोंसे नै दोंसेल' होदों। खिफि बेन्दों मोननै एकदम, ओमफ्राय थुलुसि दोंसे, ओमफ्राय बेबायदिनो दोंसेल' होगोन आरोखि नै मानिमुनि गिदिर फिसा। बेखौ आं दाउसा गोरलैजों बिदै फुदुंगोन, ओमफ्राय बेजों लोगोसे न'आवबो जों जागोन लोंगोन सुप लोंगोन। ओमफ्राय गलमुरिसखौ गथाम होगोन, बानलु होआ, ओमफ्राय दालचिनि फिसा होगोन। बेखौ एकदम दाउसा गोरलैजों बिराद रुनानै सुप खालामगोन आरोखि बेबायदिनो। ओमफ्राय जोंबो जागोन लोंगोन। ओमफ्रायथ' बिनानाव दङ हस्पिटालाव आइ आफायाव, बेनो आं सुप लोंनो एसे हैगोन आरोखि। खिफि बेन्दोंआथ' होथारनांगौ, आइरननि थाखाय बिराद मोजां। बेजों लोगोसेनो नै आंहा मा मोनबोदों दुमब्रु नङाहाय बेयो माबा आदुमब्रा फिथाइ। जों उन्दैयाव जायोमोनहाय आदुमब्रा फिथाइ मोनबोदों आंहा नै बारियाव खानायाव गोदै। आदुमब्रा फिथाइ नै गिदिर मोनथारदों आङो। गोदैथार आदुमब्रा फिथाइ। एसेनोसै बाय बाय लोगोफोर।